हेलौ लोगोफोर, नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं जानांगौ। बेड निउज, नोंथांमोनहा जाय YBY आव एकाउन्ट दंमोन KYC बिदों, नोंथांमोनहा बेहाय 6000 होनानै KYC खालामनो थिनदों बिथांमोना, नङाबाथाय उइथड्र खालामा होननानै। नोंथांमोना बेहाय दा फैसा गारसै, मानोना बियो बेन जाखाबाय, लुथिनायनि लामायावसो बियो। नोंथांमोना 6000 खौ बेहाय होबाबो नोंथांमोना उइथड्र खालामनो हानाय नङा। नोंथांमोना बेहाय फैसाखौ दागारसै, जाय नोंथांमोना बे फैसा लस जाबाय, नोंथांमोना गोदान एप्स दं, बेहाय नोंथांमोना बेखौ थिखांफिनदो रांखौ। बिनिया खम, नोंथांमोना सानसेयाव 112 थाखा मोनगोन 495 हाबोबाथाय। बिनि बुरजायाव हाबोबाथाय बुरजा मोनगोन। नोंथांमोना थाबै जयेन जा, नङाबाथाय थाब जयेन जायाबाथाय नोंथांमोना बिदिनो लस जाबाय थागोन। एसेनो थाब हाबो एसेनो नोंथांमोना लाब जागोन, नङाबाथाय उनाव हाबोबाथाय बिदिनो लस जाखायो, नोंथांमोना मिथिगौ। नोंथांमोना थाब जयेन जा। आङो बेखौ डिसक्रिपसनाव लिंकखौ होना दोनबाय, नोंथांमोना थाब जयेन जा आरो थाब फैसा खामाय। सानसे उइथड्र खालामनो हायो नोंथांमोना, सानफ्रामबो उइथड्र। नोंथांमोना नुदों 485 नि 100 डेज, सानसेयाव 112 थाखा मोनो। नोंथांमोना सानफ्रामबो उइथड्र खालामनो हागोन। 115 थाखा जाबानो उइथड्र खालामनो हायो। बेहाय बनास 35 मोनखायो। नोंथांमोना सानफ्रामबो उइथड्र खालामबाय थानो हागोन। थाबैनो डिसक्रिपसनाव लिंकआव थांनानै एक्टिभ खालामना लादो थाबनो, नङाबाथाय बिदिनो लस जाबाय थागोन। नोंथांमोनहा थांदो आरो थाबैनो जयेन जादो आरो फैसा खामायदो।